गोसोआ जोबोर गोजोननाय मोन्दों सारनिसिमबो गोजोननाय थाबाय सारा जोंनो जे बैसागो रंजानो थाखाय खाम हरदो बिनि सायाव जोंहाबो जोबोर गोजोननाय मोन्दों जों मोसानो मोनसिगोन रंजानो मोनसिगोन सारनि सायाव जोबोर बाख्नायनाय बायदि जायो मानो होनबा जोङो मोनफेराखैमोन खाम देग्लाय मोनबाय जेन इयुनावबो मोनबाय थाथो जोंनि बादै गुबुनाबो मोनथो जोंनि गामिनि मुङा सानजारामपुर गासै 60 दङ आरो जों गामिया रायजोआ जोबोर गोजोनै जों रंजानो सानदों मानो होनब्ला जों गामियाव खाम गैयामोन देग्लाय जोङो महिलाफोरा गोसोखांदों जे सारा जोंनो खाम हरगोन खोमा ओरै होननानै जों आर'ज बिलाइ हैदोंमोन बेयाव जोङो खामखौ दिनै लांनो फैनो मोनबाय बेयाव जोबोर गोजोननाय थांदों गासै महिलायानो जोंनिया महिला दङ नालाय महिलाफोरानो जोंखौ आर'ज बिलाइ होनो हरदोंमोन नालाय दिनै बिसोरबो जोबोर गोजोननाय मोनदों गामियाव गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन